मिनिखेरो मिनिना फागिला खालामबाय सिमांनि नोजोराव नों आन्दो जेरावखि नों थाया मिनिसुनि मादिहाय नाखौ मुलुगाव नोंनि नामनाया नोंनि मेथाइया आंनि उनाव आंनि बिखाया Anh nó mua lại. Khánh người ơi, bùi à. नोंनि खन्थाइया नोंनि मेथाइया आंनि उदां बिखायाव मादि रंजानाय मानसिफोरना लाइभ नटिफिकेसन थाना हाब्रा आंनालाय नायथारना थाङा थाङा तेरे बिना ओ ओ मेरी टेस्टिं नायदों र' दे ये मुला थ' जाया नामा दा मा जाखो ब्रा सुबिला थांलाय फैलायालाय नायनि र' टेस्टिं अ आगाया राइट जाबाय दासो टेस्टिं नायदों दे आङो दि नार्जारि हेल' ब्रादार नावदार हेल' ब्रादार टेस्टिं नायदोंलै आङो टेस्टिं नायदोंलै टेस्टिं मा खबर ब्रादार गुड मर्निं सोर दंब्रा साब्रै गाहाम ला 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 रावबो गैया माथो ब्र'दों गैयालै ब्रादार माबायावसो
फैयो माथो आं लाइभ माथो माबा फैयालाय फैनो नागिरालै मानसिफ्रा माथो टेस्ट नायदों आं ओंखायनोथ' सोर सोर दंथाय गुड मर्निं द मर्निं ब्रादार बहानिमोनलाय ब्रादारा नोंनि खन्थाइया नोंनि मेथाइया आंनि उदां बिखायाव मादि रंजानाय मनेस्वर जाखांबाय ना मा ब्र होनदों जाखांबाय ब्र जाखांबाय ओमफ्राय नालाय माबाखौ नायलाय खमाय ना मादों बेसे जाखो आंनिया साबखौ नायग्रोलाय नोंसोर मैया बिराद खमायदोंलै मैया 1K जादोंमोन आरोना बिराद खमायदों आंना ब्रादारनिखौ नायनो र' बेसे थांखो नायजा नामालै ना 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 चेनेल नायजायालै नायखाबाय थायो आं नामदारना अके अके टेस्टिं नायदों आरोना टेस्टिं मा खालामबाय दङ नैलै खानाय सिनजानांगौ दिनै जायला जाथारबाय अन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय आं मोनसे टेस्टिं नायदों दै लोगोफोर खामानि होना होआ खामानि होबा नोंसोरनोबो खोन्थागोन आरोना आङो लाइभ माने फेस एलबि मानो होनांगौ आइडि दंब्ला हर ब्र नामदारना र' आं बेखौ बानायना लाग्रोन दै र' केमेराखौ स्टेन्डआव र'लाय र' दै र' माबा गबायलै थेंक इउ ओमफ्राय र' दै सिमिन दैसायाव नायनो र' आङो नायनो सोर सोरनाव आइडि दङ दारना माबा जायला जाथाब्रा दा र' माबानाव थांलै र' मा नाममोनलाय हायेनखौ सिनायदा नोङो हायेन ब्रादारखौ हायेन ब्रादाराव 80 आइडि दं आरो ना मैया हायेन ब्रादारासो आंखौ 1K खालामहरदों र' आंनियाव थांखो लाइक खालामदोब्रा लाइकनो खालामा गसा हाय सन्जित ब्रादार हाय टेस्टिं कर रहे आस हाय मिथुन ब्रादार गुड मर्निं कौन है जोंना माबाया होनदों मानि टेस्टिं नायखो आरोना र' नायदों एसे ओमफ्राय जोंना माबाया होनदों मिथुन गुड मर्निं और जायला जाथा सोर सोरनाव आइडि दं नाम दारना दे लाइक थेंक इउ स' माच आंना नोंजों दंखायोलै नै नायनो नै ओमफ्राय नोंना माथो माबा जायालाय मा होनना बुंगोन बे अल जाया माथो नै ओइ खाट्टा खोन्थाया आरोना अलखौनो जाया दंखायो बेजों आंनाव मोनथाम नामा दङ आं नोंनो हरखाजोबनोसैलै र' नायनो र' मोनसेजोंबो हाय माय न्यू फ्रेंड कैसे है ऑल फ्रेंड बोल रहा है और गुड मॉर्निंग ब्रो गुड मॉर्निंग मिथुन और हम लोग का मिथुन ब्रो गुड मॉर्निंग मोस्ट वेलकम हम लोग का आरती आ गया हाय हेलो नमस्ते गुड मॉर्निंग हेलो लाइक डान थेंक इउ स' माच नाजिकियाबो फैबाय टेस्ट नायदों दे आङो मोनसे आइडिया नायदों आरो ना माबोरै जायो सिमेन दैसायाव निरेगारेसा आंनि एसएमएसआवबो थांखो
SMS नुजाफैयाखैलै र' थांगोनथाय लाइक दान थेंक इउ सो माच आसाबो थेंक इउ आर'नाइ ला ला आन्दारा ओमफ्राय टेस्टिं नायदों दै जेकेआव होनदों आं लाइक होनो फैबाय आगैनो अके अके लाइक होनो फैबानो जाबाय दे र' दै आङो मोनसे आइडिजों नोंसोरनो आइडि मोनसे मोनसे हरगोन आङो ओमफ्राय हाम ब्र' अके अके ब्रेकफास्ट कर करता हो बोल रहा ओके राजा ओके फैबाय ब्लु होनदों नै जागोन जाखोब्रा नै माबासो थांबायलै आं सरि अबाव थांखो राजा ब्लु होबायना राजा जाबाय ओमफ्राय जोंना ब्रादारा मा होनना बुंखो बोरै खबरा नों खबरा थिगानो ओमफ्राय आमलगा भारती दीदी आ गया हाँ भारती हेलो ब्र बोल रहा है हेलो गुड मर्निं मर्निं जोबथा ब्रादारा हेलो हेलो होनफैदों हेलो हेलो ओमफ्राय र' बोरै थांखो जोंनालाय जायला ब्रादार जायला अबाव थांखो नुजाफैयो नोङो सिमिन दैसायाव गैलै जायला नोंनो माबानि अपसनानो गैया आं नोंजों आइडि सोलायदोंमोन ना जायला आं नोंनो हरखाजोबनाय गोजासो नुयोबो नायबानो जाबाय आरो ना हरखाजोबनाय आं जायलानो आइडि हरदो दे ब्र' नामदाना लाइक दान थेंक इउ सो माच दिदि लाइक देन एकले जोबथा ब्रादार अनन रदै जोबथा ब्रादार नोंनो नायदों आङो जोबथा ब्रादार नों मोनगोन नायलाय नुबायना नायनो आङो जोबथा ब्रादारनि भिडिअ रायनाय खालामना र' नै जोबथा ब्रादार नुवाखैथाय माने ओरसो देखायनांगोन ना ओमफ्राय अन थेंक इउ रदै नामदाना अके अके अन हेल' अन जोंना माहिया फैबाय नै गुड मर्निं ओमफ्राय अके ब्र' नुबाय अके माहि लाइक दान थेंक इउ सो माच लाइक होनायनि थाखाय सिमाङाव फैनाङा रजे मोगथाङाव फै रजे नों दैमा दैसा बायदि बोहैबोनों लैथो जानानै बरायगोन आं थेंक इउ सो माच कंग्रेचुलेसन्स थेंक इउ ओमफ्राय जोबथा ब्रादारा होनदों डायरेक्टली प्लीज जइनिंग हो जाओ जोबथा ब्रादार के साथ और इसके बाद सेटने वाला लाइक डन थैंक यू सो मच हम लोग का डी बी आ गया दारिया नुजाबाय माथो होनदों दारि सिननो टाइम नागिर दा थांगोन खानाय सिनजानो नै खानाया बेलेग जाना दङ दा थांगोन आरो ना गोसो दंबोला बुंना लाखा बबिता आ गया रे हेलो संजित बोल रहा हेलो हेलो ओइ माबा डिबि माबा आं डिबि आंनि भिडिअखौ फुल वाच खालामना हरलाय फुलनो नै नायगासिनो दङ जोबथारगोन फुरा नायना हरगोन आङो ओमफ्राय हम लोग का आ गया डीबी ने हेलो बोला हम लोग का हाय ऑल बोडो फ्रेंड मैं त्रिपुरा और बोरो आरे सेम ऑल ड्रेस डीटी निबल्स सब कुछ बोरो कपड़ा है ओके ब्रादर ओके ब्लू नांदारा जायला ब्लू जोबथाया ब्लू ओके इसके बाद हम लोग का डीना ऑन थैंक यू सो मच ऑन थाने का और भारती ब्लू डेडो बोल रहा है ओके ब्लू डेटा निफ्राय हम लोग का हंस रहा है देखो बिंदिया ने बबीता ने लाइक डन थैंक यू सो मच बबीता मोरा बबीता आईने पहला मुझे और मा होनखो नामदार ना आंनि भिडिअखौ फुल वाच खालामना हर
नुजाफैयो नोङो सिमेन दैसायाव। ब्रादार दा जाबायलै नोंनिया। इनिफ्राय राधे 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 हा राधे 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 मा होनना बुंखो बबिता राम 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 बोल रहा है। बबिता ने क्या बोला? संजीत का फेस अच्छा नहीं है। बोला हाँ मेरा फेस तो कहाँ अच्छा होगा, देखो कितना मशहूर है। मैं जो बोलता हूँ इसको करके दिखाता हूँ। मैं राधे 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 राधे। इसके बाद दिबी ने बोला मा भिडिअ आवनो मावगासिनो, भिडिअआनो मावगासिनो दा। भिडिअ मावखागोन ना केमेरानो दाम खमिबा। नों एसे साख्रि मावनायजों हरदो आदसा आदसा होनना बुंदों आरोना। जोंना डि नार्जारि ब्रादार, नोंनिखौबो मोनसे हरना होनसैलां नोंनोबो। रायज्लायनो रायज्लायनो सानबाय बै अनजालिखौ देराय। ब्रेकफास्ट ब्रेक कर गया अभी मैं। ओके ओके, मैं तो ब्रेकफास्ट नहीं किया अभी तक। राम राम। संजीत का फेस अच्छा नहीं है। ओके, मेरा फेस अच्छा नहीं जोबथा। दिबी जयनि जाहोनाव होनदों राधे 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 राधे। 1K जानायनि जेबो होला मा होनदों आरोना। मन' खालामगोन, मन' खालामबा होगोन आङो। मन' खालामबा दख'ना गांसे हरगोन दे नोंनो आङो। मन' खालामला आंनि भिडिअखौ एकदमबारे सानसे हरसे नायना हो। आमलगमदा ब्लू जी आपका ज्वाइनिंग कर लिया है। जोबथा ब्रादार आपको भारत बारित्रिन दीदी ने ज्वाइनिंग किया है, प्लीज रिटर्न करो। साइली तो किधर है? संजीत का फेस आएगा है। हाँ जल्दी जल्दी साइली को बुला के लेके जाओ। और अनन थैंक यू थैंक यू। डि नार्जारि ब्रादार, नोंनो ब्लु होना होबाय आं, नोंबो लोगो जालाबाय जायो जों बिदिनो ब्लु। अन थैंक यू थैंक यू थैंक यू। आज तो गान गान ब्लू दे दो बोल रहा है। ओके ओके। आंनि स्पिड ब्रादार माबा नोंनो मोनसे, नोंनोबो दान जाबाय मोनसे, ओमफ्राय गैला आरोना रावनोबो हरथ'ला आङो। गैथ'खालाना आरो आंनाव नोंनि प्लिज अन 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 थेंक इउ सो माच। थालांजोब्बायलै मरा बिन्दिया मरा बिन्दिया मरा। जोंना माइ आब'आ अनन माइ आब'आ आंनो आइडि सानसेयाव 10टा आइडि हरगोन होनना थगायबाय। 15टा नामाल' हरनानै। सातादाराय शिव सातादाराय हरे हरे बोले नमः शिवाय सामेश्वराय शिव। लाइक डान थैंक यू टाटिना के थैंक यू सो मच। लाइक डान देने के लिए। हर हर बोले नमः शिवाय। नों सिबि अनन सोर सोर फैलाजोबखो? लाइक दान आरोना। ओमफ्राय जोंना माबा फैबाय एमआर ब्रादार, लाइक दान थेंक इउ सो माच। नों सिबि बावदों आरोना। माहि आगै गुड मर्निं बुंबाय आरोना। आसलथे माइखौसो बुरैसो नुयो माथो गितिकानिखाय। गितिकाया आगै सिगाङावलाय गितिकाखौसो माने गितिकाखौ एसे उन्दै नुयो आरोना, माइखौ देरसिन नुयो आरोना नायनायाव आरो। बेनिफ्राय ब्रो प्लीज सपोर्ट मी बोल रहा। हाँ सपोर्ट सपोर्ट हो रहा है, होगा होगा धीरे धीरे से होगा। मैं शाम को आईडी देगा, शाम को। मॉर्निंग टू अब वो गीतिका अंदरना दिबने शब्द देखो एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ। भाई संजीत आप बीबी किधर है? संजीत आपका बीबी किधर है? मोरा बोल रहा है मेरा बीबी इधर है। थोड़ा स्मेल कर दो, थोड़ा स्मेल देखो। मजाक अब गीतिका हंस रहा है, हंसो हंसो। देखो मुझे कैसा दिख रहा है, इतना बुढ़ा है ना मैं। देखो दाढ़ी भी कितना लंबा लंबा लाल
खेवलायसखौ मा होनना बुंलायखो बेनिखाय गोजा गोजा जाबावबाय खैदारिया दोस्तों मैं जो बोलता हूँ ना इसको मैं करके दिखाता हूँ राउडी राठौर का मैं विक्रम राठौर ओमफ्राय आं मोनसे ट्रिप लागायदोंमोन दै लोगोफोर आं दाननोसै खोमा एलबिखौ आरो होफिनगोन आरोना आङो एस नों बेसे बैसो जाखो होनो आरोना सोरखौ होनदों आंखौ होनदों नामा आङो माबाल' जादों 25 रानिं 26 जानो थांगासिनो दङ मोरा बोल रहा है बबीता मोरा बबीता का तो बबीता ना ऐसा होता है मतलब गुस्सा होने से ना ये वाला ना थोड़ा इतना मोटा मोटा होगा तो ऐसा होगा इतना बड़ा बड़ा और काला ऐसा होगा इतना गुस्सा आता था बबीता को बबीता को गुस्सा में देखा है और इसके बाद बावखुंग्रियाव थाङा आब' गितिका होनदों ओमफ्राय नै द्रबिन आई एम सब डीएनए दारित्री दीदी को सबके जायला जाथाया ओके नामदों आपकी अच्छी ए नाइस थैंक यू और जायला जाथाया न्यू न्यू काम बोल रहा देखो डॉन एंड लाइव बोल रहा है ओके गोसोनि मिजिंआ आं 23 जाबाय एस बैसोआ ओमफ्राय सिख्लाफोरखौ थाब थाब बुरि बुरि नुयोलै जोंफोरखौ नायब्रा गोरलैसो नुयो दासो 25 बोसोर ओमफ्राय हेलौ ब्र गुड मर्निं ना ब्र जोंना नै दा एन बया ओके ओके माही काम ज्वाइनिंग दं काम नहीं एक दूसरे के साथ फ्रेंड जाओ संजीत मोरा त्रिपुरा में आओ बोल रहा है मैं त्रिपुरा में नहीं जाएगा रे त्रिपुरा में मैं जाएगा और आप लोग मार के देगा तो पूरा अभी मरने के लिए नहीं मरेगा मैं जोबथाया मादों दा बड' जयनिं जाना उन्दारा जयनिं जाजेनदा गिथिखानो माइ आगै र' समानो बोथोरा फैग्रोन होथों होनदो ओमफ्राय जोंना बे गिथिखाया खै बोसोर जाखोलै समालाय रावखौबो नेबाय थाया बारदै सिखोला नों अनजालि सिखोला नों ओमफ्राय बर' जोंनि दारिया बिदिनो होनोरा ब्र' जोंनि दारिया बिदिनो दारिया ना आं मानसिफोरा बिदि होनना बुङो आरोना मुझे सभी गाँव वाला ने बोलता है संजीत आपका दाढ़ी में क्या कलर लगा क्या बोलता है मुझे कहाँ कलर लगाएगा मैं संजीत बोराय सानदों संजीत बुरै सानदों नामा नों आंखौ होनना बुंदों दा बुरैथ' आरो नोङो ओमफ्राय डीएनजी आपको रिटर्न कर दिया बोल रहा है और हम लोग का चला ऑन एमआर ऑन इसके बाद नहीं आंना आइफोना ओमफ्राय माइनाव मा बुंगो हेलौ आदा फुंखा जाबाय नामा आदा होनदों फुंनि ओंखाम जायाखै आङो आं माबाल'सो लोंदों दैल'सो लोंदों आरोना आङो ओमफ्राय आमलागा मिथुन अन 1K जानायनि खुसियानो जाथारला माथो ब्र होनदों आरोना नङा ब्र आं 1K जायाबो आं माबा मेथाइ खनलाबायखायो निउफोर जोबथा किसार जयनिं जायला ब्लु अके बावदोंसोलै आङो खर'फोरा खामानि होलाना सिख्लाफोरखौ रावबो नायसनथारला आपका सहेली की साथ शादी करा दूंगी संजीत मोरा बोल रहा है शादी का ऑलरेडी 2 बेटी का माँ है रे प्लीज चैनल से कमेंट करो गाइस बोले जायलाया अन जायलानोबो ब्लु जायलानो ब्लु होबाय आङो संजीत आंनि 1 इयार्स देरसिन संजीत नोंनि 1 इयार देरसिन आरोना होमबा नोङो माबा जाबाय होनबा दायो 26 27 जाबाय दां होनबा ने बुरि रिखालै नोङो नायनानै मिथिखानाय नायनो र' खनसे मोजांनो गितिकाखौ माबायदि नायनानै मिथिखायो नै गितिकाया बुरिनो देखो गीतिका को देखो दोस्तों हमें तुमसे ना हो प्यार ये दिल पर ऐसे हो गया डी नार्जारी फैदो जोंना दा
दा बिएन ब्रादार नोंनाथ' चेनेला एसे बुरजामोन माथो मा जाखो ओमफ्रायलाय खारजोब्बाय नामाब्रा मानसिफोरालाय आं एलबिखौ बन्द' खालामसै दे ओमफ्राय फैफिनगोन आरो ना हम लोग रिंकू रिंखां आ गया लाइक डन थैंक यू सो मच लाइक देने के लिए गोसो दंबोला बुंना लाखा आं मोनसे ट्रिप्सो लागायदों दे लोगोफोर आं माने आङो जेनेबा एलबिआव मोनसे ट्रिप्स लागायदोंमोन आरो ना ओमफ्राय दायो र' फैफिनगोन आरो ना ट्रिप्स लागायदोंमोन ट्रिप्सआ खामानि होगोन आरोखि नायनो थाखाय आं एलबि होदोंमोन दे अके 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 दस्त माबोरै मोनलायो र' फैफिनगासिनो दे फैफिनगोन र'